थोद आं लुगैयाहाय दा गुलुखौ दांनांगौ आंहा। गोसा। गिदों खिनो ओंखारबाय ए जानानै खिनो ओंखारबाय थु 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 गादो। हाय लोगोफोर, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय। दा थांनो रेडि जालायबाय आङो नै। ओमफ्राय मा मा रेडि जाखो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो फैबाय थाबानो जाबाय। दिनै मा मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय। बेखौ लानोसैलाय आङो नै। बेयाव मा मा फिथाइ दं? आंगुर दं, आपेल दं, ओमफ्रायहाय थालिर दं, ओमफ्रायहाय ओमफ्रायो दालिम, ओमफ्राय आलमन्ड। नै बेखौ जाहैनोसै दा लाखाबाय आङो। लायबाय सान राजाया। ओमफ्राय नै आङो बेयावहाय ओरैबायदि बुंफबनानै दं नालाय नैबे बुस्थु। आयै माथो गाज्रि जाहां जाहां जालायबाय। मोजां मोजांखौ बासिनानै लांसै आङो लोगोफोरनो। बेखौ रेडि खालामग्रोसै। जुजोब्बाय आङो, माने बियो मैयासो मोजांमोन आरोना। ओमफ्रायहाय थोन थोन दोनहैबाय बाबानि फावा। दा एसे सोमब्रोम सोमब्रोम जाबाय आरोना, थेवबो मोजांसो सिङावहाय। नै बेखौ सासे लोगोनो लानोसै, ओमफ्राय बेखौ जोंनि स्टाफआवहाय ज' जानोसै। बेबो बे स्टाफनिनो ओइचएसनि बेहा सासेया। बियो मैयासो फुजा होनायाव बाहायदोंमोन आङो। बेहा मालाय मोजाङैनो दं। नै आलदा थाबाय नालाय, बिसोरबो बिदिनो जागौमोन। ओमफ्रायहाय बे थोन थोन दोननायखायसो बिदि जादों। नै आरामैनो दं, नुवाखै? माबाफ्रानो दालायफ्रानो गोथां गोथांसो दङ दाबोनो, नङाबा एखेखा। You can get. ए नै जानो आंथ' हालाहाय। नै जायै जायै जानानै माबा जाजोब्बाय होनदों, बिगुर थाबाय। हासार खालामहै होनबा। बोरो अन्थाव अन्थाव खेबनोसै आङो ओरै दिनैनि मोनजानायखौ हरलाय। दंबावोसो दे गाव मेर ए जाग्रा दंबावो आरोबाव लादु ए जायो होफाजोब गासिबो होफाजोब। ओरै दिनै नै जोंहा ओइचएस रिजाल्ट मोननायनि मोनजानो नागिरदों। मा मा जाग्रा दं र' देखायनोसै आङो मा मा जाग्रा दं। हनै रानगासिनो थार एकदमबारे। आरो साहाया दिनै गाइखेर नङा नामा? नै हाबाब जासोगारसैल' नै मोनथाम मोनथाम आइटेम थार दे लादो बेबो। आयु औ बांद्राय नायबा आयु कसुरिलायबावसो ए दहायना बैसिना सिंग्रामोन, बिसिना एसे औ सिंग्रामोन। मानसिफ्रा दावरावथार मानसिफ्रा उन्दुवाखैलाय बे। नै दासो सफैनानै लाफिनबाय आङो। र' नुजाग्रोसै आं। फुथुगोरनांथारलायबाय नै जा नेनानै थाखायो उन्दुनो थाखायनो। ओमफ्राय उन्दुखाया आरोना बियो, मामि नां मामि नां जागासिनो। नै आंना ओंख्रिफ्रा मा मा दं जाखो नायनानै लानोसै आङो, जानोसैलाय। ओरैनोथ' दहाय बेसेबांबा बुरजा फिथाइ जानानै उखैखायासै, थेवबो जानोसै आरोना। टाइम जाबाय 3:30 बिदि जासिगोन आरोना। जानोसै र' मा खालामबावनांगौ खालामबावनि आं। बेयाव दं आंना खेरादाफिनि आलु। नै बिसिना नाजों मैथाजोंमोननो। ओमफ्राय आङो बेखौ नागिरसै मोजां दंना गैया। न'नि टमेट' बियो। सालाद जानोसै र' मोजां दंबा। एखमबा एम्फौ गोनांबो थालाबायो। जोगो जोगो थुख्लु थुख्लु जि साइज नै थुख्लु थुख्लुनो एम्फौबो जालाबायोहाय। थि। नै जानोसै, खाजि लगायबाय। नै बिराद गोथाव जादों, खबसे जाखांबाय आङो। पापर सावबाय, जानोसै। माजों जानो माजों मानो मोनलायथारबाय। बे टमेट' लगायनायखौ बिदि गोथाव मोनखायो आङो। ओमफ्राय दिनै सोर सोरहाना बिनानाव फंबाय न'खरनि सोर सोरहाना रिजाल्ट मोननानै माबायदि जाखो, माबायदि माबायदि पास जाखो। आं ओंखाम जाखांनानै नै बिस्रा थाइजौ खाजि जानो लगाय फैलायबाय। बानलु गुन्दै खिगुनो नोंसोरो नै लाबोग्राया नोंसिनि ए नोंसोर हानायाबो बेसारा हालाबायबाय। आयु आयु उदैया गाज्रि जागोन बिदि होआ। जाम्बा माबा दंबावो चाट मसालाया, बेखौबो होदेरदो। माबा गोथांखौबो होनांगौसोमोन, बानलु गोथांखौबो ना? बानलु गोथां होआ? ए नों जानो हायो गोखैखौ? गोखैखौ जानो हायो? ए गोरानखौसो हनै उदै गाज्रि जाबासो खिगुलाजोबो। आयु थावलाहाय बे थाव जाबाय। दा आं लगायाहाय, दा गुलुखौ दांनांगौ आंहा। गोसा जादां। गोसा जाबाय। जानानै देखोलाय। आरो बेलाय जानो हाया बांद्राय। गोद्रायबायलै गोसा। गोरा खिगुसिगोन नोंसोरो। फानलु नाङाखै। बानलु नाङाखै? बानलु नाङाखैसो होनबावदों। गोसा। एसे गोदैब्रोमबो ना? कर'ना। मालाय मासिथिं सिथा हो गोदोनायाव फालि लालायलायनानै हनै थांनो नागिरदों, हनै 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 थांनो नागिरदों, हनै खामानि मावदों नानाया। औ नों दल' थाथ' नेथ'। अ नै बिबार गोरान गोरानफोरखौ फुनानै गारदों, ओमफ्राय गेलेमनायफोरखौहाय खानानै दोनदों। आरो आरो नोंहालाय मा नोंहालाय मा नोंहालाय मा लुवार बायो लुवार बायो थि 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 थि। ओमफ्राय नैबे माबाखौ थास'खौहाय मालाबायनो दानब्र'नानै दोनजोब्बाय नायसाय। आं सानदोंमोनखि ओरैजोंहाय फुरा फैहोजोबनानै बेयाव खथ्थ' मोजां नै बेवहाय फट' लानो जागौमोन आरोना। मारै दानखायाखैमोन आइया नोंखौ मा होनदों? बेखौ होनाखैमोन ना? समान दान बिदि सानैबो बुजिलाया होननायखौ। आंहा बेखौ साग्लोबहोजोबनोसो नंदोंमोन ओरैजोंहाय फुरा बे वालावहाय। ओमफ्राय नै नायदो बेसिम फैखाबायमोन, सेस दानजोब्बाय नै। हनै थांलायबाय बे सासे, नायगोन नायगोन ओरैबाय माबारनो दा नै बे मोदोमजोबनाय नै बियो ओरैबायदि मोदोमजोबनाय गगा मोनो बेजोंनो। दा लुवार बाजागोन बे लुवार बाजागोन। आइसोर फैदो फैदो, आंथ' हाबा, आं गियो, आं सेन्देल गानाखै। उफुद्रुग मानसि। हा फैदो बाबु, नै नै मानसिया थांफायोसो। जा मोदोमो मोदोमो बियो सेरजों थाबानो, ओरै बे लामा सेरजों ओरै थाबायलांबानो सेस मोदोमजोबो बियो। गन्दरासा मोनामनायनि राजा। आथिङाव एम्फौ हाबसै। आइदै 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 आयु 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 गिदों, खिनो ओंखारबाय। ए जानानै खिनो ओंखारबाय। थौ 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 खिनोसै थौ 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 थौ। नाना फैदोनो फैदोनो। औ फैदो फैदो थौ, नोंहा खिदो फैदो। मालाय फैनायखौ फैगौ मा जाखो नोंहालाय, थौ खिनोसै नोंहा। औ नै बेयावहाय एकदम बायदिसिना सोलिगासिनो दं मावनाय दांनाय। नै बे जाहैबाय बन दोनग्रा, ओमफ्राय बे थिंफोराहाय। बेखौ खाफ्रादों आरोना। बारहुंखा अखा फैनोसैलाय नालाय दा, बेखायनो थिंफोराथ' बोराय जाबाय नालाय, दा बेखौ खाफ्रागासिनो नै बेजोंनो बे बन दोनग्राखौ, बैसांखौ। नैबे गोदोनि जोंनि गेटमोन बियो, ओमफ्राय बेखौ गांग्ला बिदि लाबोनानै दोनफैबाय आरोना, बोरायाखैमोन नालाय। ओमफ्राय ओइ नोंहा मा है बेखौबाथाय दिगदारहाय नोङो मानसिया। औ, खिखांबाय दासो मानसिया खिखांबाय। गोदोनाया नै बेना बिदि खाबाय थानांगौ, एसे गुजुबाथाय बिदि ओमफ्राय लाबाय थायोबो मानसियाबो। मा दाननायदों नोंलाय बेयाव था होनलायलायनो। बेलाय बेलाय नायखोमायो बियो बिरादनो, बौजोबो गासिबो। बेयाव दालाखा, बेयाव दालाखा। ओंखार थांसै थौ थौ नै। आइदै होनदों हनै आबौआ, आइदि होनदों हनै, आइदि होनदों आबौआ। सादोंनो आबौनाव। औ हनै ओइयाव सासे, गोजौआव सासे दङ गाखोनानै। इस, नों मानसिया खावनो नागिरगासिनो, सिखाव। सिखाव। सिखाव जादों नोङो ए। सिखाव। ए, गाव सिखावनो, नों सिखावसो। मा खावनो नागिरदों नोङो बेखौ? ओइ, बेखौ खावनो नागिरदों नोङो? हामा, सिखावा गाज्रिसो, मोजां नङा। हामा दे, हामा, बिदिखौ लानो हामा। मामि, उन्दैफ्रा लानो हामाना, खामानि मावदोंना आबौमोनासो लादों दे, हामा दे। मा बौवोथ' बियो, गासिबो बौवो। औ थौदो, गुड बय जानोसै, थौदो थौ, नानाखौ नायनोसै जोंहा, थौ थौ फैदो। नुगोन ना मोनागुलायबायसो, मैगं खानो बावदों आंहा, मैगं नांगौ। ओमफ्रायहाय मोनायावथ' जानला मोनला मैगं खाजालाबायाना र', दा उफाय गैया, लायनांगोन। ओइयाव बारियाव दं बैयावहाय। हंनो बाबाखौ थिनदोंमोन आङो, बैजोंसो लायबाय। नै ओरैजोंहायसो फैबाय, उसुंजोंहायसो। माबायदि खागोन दे नोङो? ओमफ्राय मोनायावहाय मैगं खानाया खाग्रा बायदि खागोन होनदोलाय, नोंहा रोंबावासो बियो। आखाइ खब खेबथाम नुबाय, आखाइ खबनांगौनो मोनाबा बेलासिबा बिदि खाजालाबाया। दङनो ओरैजाय, हनै हनै दिन्दां गोजौआव दङ हनै, बिदिखौनो जायो आंना। एसे एसे दंना गैया नामा दे खादो। मोनसे गैबावा नामा बेबायदि? खायसे थाबावगोन नामा अबेबाफोर? गैलादां, बांद्राय गिदिरखौबो माबाना। बिबाराथ' दङ दाबो। बे थाइगोना थाइला जाखो? मानो जायख्लुमल' जाबाय? ए, मुदुमफुल बिफांनि थाखाय बांसिन जादों। मुदुमफुल बिफाङा बेयावनो गोलैबायनानै थाबायना। नैबेहा मा जोगोनार थाइगोना थाया जाखो? जोगोनारखौ मोनजाफेरा माथो। बिजौ मोनजासिगोन होनबालाय, फिथाइखौ मोनजाखाया, बिजौखौनो जानांसिगोन।